खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौराङाव बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ बागुरुम्बा मोसाखावरिफोरनो 40,300 मिस्टि जाहोदों बिश्वजित दैमारिया। मागो दमासिनि गोथार बुब्लियावनो 10,000 मोसाखावरिफोरा गुवाहाटी सुरुसजाय स्टेडियामाव बागुरुम्बा दोहौनि थाखाय तालिम होबाय थानायखौ दसे सम थांना सुरात लाहैदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथाङा। 10,000 मोसाखावरिफोरा मागो दमासि बुब्लियाव मिस्टि जानो लुबैनायखौ आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया मिथिना साफ्रोमबो मोसाखावरि हान्जा दामग्रा देग्रा साफ्रोमनोबो 40,300 मिस्टि बायना जाहोदों। मख'नो गोनांदि रंजानाय मागो दमासि बोथोरावबो गावनि न' गावनि गामि नागारनानै हारिनि आंगो हारिमुखौ बुहुमनां दिन्थिफुंनो थाखाय आसाम सोरखारा बानजायनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय गुवाहाटीयाव थाफैनाय साफ्रोमबो रिंगु दामसानो गाहाम हामलायथि बावहरदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया। गोबां समफोरावनो मानसि आरो मैदेरनि गेजेराव दाङाबाजि जानायाव मैदेरनि उदखाराव जिउ गोमानाय सुबुंफोरखौ खोनानो मोनबाय थायो। बेबायदिनो मोनसे दुखुनांथाव जाथाय मागो दमासिनि रंजानाय समावनो तामुलपुर जिल्लानि बगाजुलियाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा। तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा हाग्रा बिफाननि आवथानि बगाजुलि आमलायगुरि गामियाव हाग्रानि मैदेरा गाग्लोबनायाव बगाजुलि आमलायगुरि गामिनि दिलीप बसुमतारीनि फिसाज्ला 20 बोसोर बैसोनि भुबेनेश्वर बसुमतारीनि जिउ गोमायो। जाथाया जादोंमोन मैया साननि 12 रिंगासो समाव। मोसौ दोस्लायनो थांनाय समावनो हाग्रानि मैदेरा हरखाबै गाग्लोबनायाव अबथिरा जिउ खोमानांगौ जायो भुबेनेश्वर बसुमतारीया। जों मिथिगौ बयजोंबो मोजां मोनजाग्रा जुबिन गार्गनि हरखाबै रुंसारि जानानै थांनायखौ लानानै गोबां सुबुंफ्रा न्याय नागिरगासिनो दं। बे समाव सिंगापुर कर'नार्स कर्टआव जुबिन गार्गनि केसनि हियारिं जानायखौ फोरमायथिदों। रिपर्टआव फोरमायनाय बायदिब्ला जुबिना गोबां जौ लोंदोंमोन आरो लाइफ जेकेट गानालासेनो दैयाव हाबलांदोंमोन होननानै रिपर्टआव फोरमायथिदों। बेनि अनगायैबो माखासे फोरमायथिबावनाय बायदिब्ला जुबिना गोबां जौ लोंदोंमोन आरो बे सिगांनिख्रुइ 400 गुन बांसिन जौ लोंनानै दैयाव ओंखारदोंमोन। पस्टमर्टेम रिपर्टआव 333 ग्राम जौ लोंदोंमोन आरो सिंगापुर पुलिसा कर'नार्सनि बिजिरसालिनि हियारिंआ साखि होदों होनना मिथि मोनदों। इराननि थासारिया गिख्रंथाव जालांनो हमदों। बे बिथिंखौ नोजोर बोनानै भारतारि राजथान्दै थाग्रा खुलिया हादोराव थानाय भारतारि नोगोरारिफोरनो नटिस फोसावदों। राजथान्दै थाग्रा खुलिया नोगोरारिफोरखौ थाबैनो इराननिफ्राय ओंखारलांनो बोसोन होदों। तेहरानाव थानाय भारतारि राजथान्दै थाग्रा खुलिया इराननिफ्राय ओंखारनो थाखाय फरायसा फालांगिरि आरो दावबायारिफोरखौ गुबुन दावबायनायनि राहा खालामनो सुबुरुन होदों। बेजों लोगोसे भारतनि राजथान्दै थाग्रा खुलिया इरानाव सांग्रां थानो आरो गोनांथार फोरमान बिलाइफोरखौ गोसोआव एबा लोगोआव लाखिनो बोसोन होदों। जाब्रबथाय थासारिफोराव हेफाजाब लानो थाखाय मोनसे हेल्पलाइन नम्बरबो फोसावदों। भारतनि नोगोरारिफ्रा +98 नम्बरजों फोनांजाबनो हागोन, जेराव 912810911551 बेबायदिनो 9891281109 +989128109102 आरो बेबायदिनो माखासे हेल्पलाइन नम्बरनि गेजेरजों एबा इमेलनि गेजेरजोंबो गोबांथार सुलाद लानो हागोन होननानै बोसोन होदों। मागो दमासि फोरबोनि समावनो आसामनि राजखान्थिया बारग' आमसु दैदेनगिरि रेजाउल करिम सोरखारनि शिबसागर बास धुबुरीखौ लानानै सोमजिनाय दान्थे बिदान्थेया बांसिन दुंहाव सोमजिखांहोदों। बे दान्थे बिदान्थेया कंग्रेसआव हाबनायनि उनावनो जागायदोंमोन आरो सानथामनि गेजेरावनो रेजाउल करिम सोरखारा कंग्रेस दोलोखौ नागारनो गोनां जादोंमोन, जायनि थाखाय बिहुनि सानखालिनो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ सोंखारिदोंमोन। बेनि अनगायैबो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि एजेन्टआ कंग्रेसआव दं होननानै सोंखारिनायनि सायाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फिन आरोबाव कंग्रेसआव गोबां सुबुंफोरा दासिमबो बिथांनि जानानै खामानि मावगासिनो दं होननानै अजद दिखांदों। बुधबारखालि कार्बि आंलं जिल्लायाव मोनसे मावख'आरि हाबाफारियाव बाहागो लानायनि उनाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा रेजाउल करिम सोरखारखौ लानानै खौरां बिजोंनि सिगाङाव गोनांथार बिबुंथि लाखिदों। गिबि मन्त्रिया बुंदों दि गुबैयै गौरब गगैखौ रेजाउल करिमखौ गोरलैनो बिबान एंगारनो आरो सासे जोहोलाव बुंनायनि थाखाय सोमावसारनायनि अजद होदों। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे बाथ्राखौ बुंबावोदि रेजाउल करिमनि सोमोन्दै सोरखारा बिथांनि बिबान एंगारनाया उननि बाथ्रामोन, नाथाय गौरब गगैया बिथांखौ होखारनांगौमोन। दा बियो गावनो बिबान एंगारबाय, बियो मुंख्लं जाबाय होननानै दाबि खालामगोन।
नाथाय शिबसागर बनाम धुबुरीखौ जरहाटनि MP महरै बुंनायनि उनाव गौरव गगैया रेजाउल करिमखौ होखारहरनांगौमोन, नाथाय बियो खालामनो हायासै। दा बिथाङा गावनो बिबान एंगारबाय आरो गामियाव थांनानै बुंगोन आं बिबान एंगारबाय, आं सासे गिदिर जोहोलाव जादोंमोन। गिबि मन्थ्रिया बेखौबो बुङोदि गौरव गगैया रेजाउल करिमखौ सोरखारनिफ्राय होखारनो साहस गैयामोन। जों बिथांखौ दिल्लीनिफ्राय होखारहरजानो लुबैदोंमोन, गौरव गगैया साहस गैया। आथिखालाव जोंनि माखासे ससियेल मिडिया सालायगिरिफ्रा बबे लामाजों थांगासिनो? गोबां समफोरावनो नंखायै फोसावनाय, नंखायै बानसावनायफोरा जाबोगासिनो दं। बेबादिनो BTCखौ खुंनाय BPF खुंथाय सोरखारखौ बेरेखा दोलोनि सुबुंफोरा सोंखारिनाय, नंखाय बाथ्रा फोसावनायफोरखौ नुनो मोनगासिनो थादों। बेबादिनो प्रमद बर'नि खुंथाय सोरखार समावबो कौटि कौटि रां जाख्ल'दों। प्रमद बर'खौ एरेस्ट खालामनांगौ बेफोरबादि गोबां बाथ्रा बुंबोनायखौ नुनो मोनदोंमोन। बेबायदिनो फिन आरोबाव BTCनि चिफ हाग्रामा महिलारिखौबो खुंथाय सोरखारनि बेरेखा दोलोनि सुबुंफोरा कौटि कौटि रांनि केलेंकारियाव जेलाव दैथायहरनो थाखाय ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावबोदों, नाथाय बेयो सैथो नङा। क'क्राझार जिल्लानि भुटियापारानि किरण नाथ 59 बोसोर बैसोनि सासे आइजोआ अरुणाचल प्रदेशनि लहित जिल्लानि परशुराम कुनआव गोथार दुगैनो थांनाय समावनो हरखाबै रुंसारि जादों। बुधबारनि बेलासियाव भुटियापारानि केशरीनाथनि बिसि किरण नाथआ परशुराम कुनआव हरखाबै रुंसारि जायो। गारिनिफ्राय ओंखारनायनि दसे उनावनो किरण नाथआ गोथार दैखौ दांनो नाजानाय समावनो बेहुस जादोंमोन। बिथांजोखौ लोगो लोगोनो देहा फाहामसालियाव लानानै थांनाय जादोंमोन, नाथाय डक्टरफोरा देहा फाहामसालियाव सफैनाय लोगो लोगो बिथांखौ थैबाय होननानै फोसावदोंमोन। किरण नाथनि उनाव बिथांजोनि फिसाय केशरी नाथ, सानै फिसाज्लाफोर मिथुन नाथ आरो हरिमोहन नाथ, सानैबो फारियै BSF आरो SSB आव खामानि मावगासिनो दं। बिथांजोनि बिहामजो, फिसौज्ला आरो गोबां बाहागि एबा मोजां हास्थायगिरिफोरखौ बिथाङा अरायनि थाखाय नागारनानै थांबाय होनना मिथिहोदों। बे बोसोरनि बिहु एबा मागो दमासिया गोबां सुबुंफोरनि थाखाय जुदा नुनो मोनदों। गुबैयै अनजागिरि एबा बयजोंबो अनसायगिरि रोजाबगिरि जुबिन गार्गनि मोजां मोनगिरिफोरनि थाखाय बियो जुदा जादों। बे समाव बिहुआ जुबिन गार्गजों एसे जर'खा नुनो मोनदों। मख'नो गोनांदि असमिया सुबुंफोरनि थाखाय एबा असमिया सुबुंफोरा बिथांनि अनगा गिबि खेबनि थाखाय बिहु सान फालिदों। महरगिरिया देहायारि महरै थायाब्लाबो बिथांनि जोबनो गैयै मेथाइफोरा दासिमबो साफ्रोमबोनि असमियानि गोसोआव रिंखांदों। बेराफारसेथिं सनापुरनि बिथांनि गोथै सावनाय जायगायाव गोबां अनसायगिरिफोरखौ नुनो मोनदों। फुंनिफ्रायनो गुबुन गुबुन जायगानिफ्राय सुबुंफोरा गावसोरनि मोजां मोननाय महरगिरिखौ गोसोखांनो गोबां सुबुंफोरा ज' जाफैदों। मैया जुबिननि बेबादि मांखरसालियाव जोबोद गोसो गुदुङै बिथांखौ मान बावफैदों आरो बिबार धुप-धुना लानानै मेगनाव मोदै लानानै अनजालु महरगिरिखौ गोसोखांफैदों। जुबिननि केट्रआव थानाय सासे आइजोआ गोसो गोरबोजों बुंदों दि बिहु सानाव इसोरखौ धुप आरो सोरां बावखांनायनि उनाव न'आव जों गासैबो जुबिन केट्रआव मान बावनो फैदों। जुबिना सुबुंफोरनि महरगिरिमोन, सासे सुबुं महरगिरिमोन। बिहु सानाव जों बिथांखौ बावगारनो हाया। गरेस्वर रामसायाव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय। बे अर खामनाय जाथाया जादों तामुलपुर जिल्लानि गरेस्वरनि प्रदीप दास मुंनि सुबुंनि न'आव। मैया बेलासि समनि 4 रिंगासो समाव अर खामनाय जाथाया सोमजिदों। अर खामनाय जाथायाव गासै न'आ आबुङै खामलांजोबो, लोगोसे गंसे बाइक आरो साखा खबब्रै गारि AA01 DK4346 नम्बरनि गारिया अर खामनानै सेवहांगार जायो। जाथाय जानाय जायगायाव गरेस्वर पुलिस आरो अर खोमोरग्रा हान्जानि मावफारियाफोरा नुजाथियो आरो अर खामनायनि जाहोनखौ रोखायै मिथिनो मोननाय जायाखैब्लाबो अरखौ थाबैनो खोमोरनो हायो होनना फोरमायदों। आथिखालाव बर' समाजाव मानसि गोमानाय, हाबा जाखानाय आइजोआ खारनाय जाथायफ्रा गोदान बाथ्रा नङा। जेराव गथ' गथाय थाखानाय फिसाय गोनांखा आइजोफ्रा बर' समाजाव आथिखालाव गुबुन हौवाजों खारखोमालांनाय जाथायफ्रा गोदान बाथ्रा नङा। जेराव गावनि न'खर, गावनि गथ' गथायखौ गारनानै गुबुनजों खारनाय जाथायखौ खोनानो मोनबाय थायो। बेबादिनो खारखुमानानै दं सोरजि मोसाहारि मुंनि सासे आइजोआ। मिथिनो मोन्दों जुलि जाखानाय गथ' गोनांखा आइजो जेराव सोरजि मोसाहारिया खारखोमानानै दं, जेराव गुबुन हौवाजों खारखोमानानै दं होनना मिथि मोन्दों। बेनिखायनो सावगारियाव नुनाय आइजोखौ सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायोब्ला 9945513380 आव खोन्थाहरनो खावलायदों। मख'नो गोनांदि चिरां जिल्लानि कुमारसालि गामिनि थागिबि बिथांजोआ खारखोमानानै दं, जेराव बिथांजोखौ बहाबाफोर सोरबाफोर नुसनबायोब्ला खिन्थाहरनो खावलायदों।
हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया माग बिहु थामहिनबा मागो दमासि फोरबोनि थाखाय हामलायथि बावहरदों। माग बिहु एबा मागो फोरबोआ आबाद दैखांनाय, जौगानाय आरो खौसेथिनि रंजानायखौ फालिदों। बे फोरबोआ नखरफ्रोमबो जौगानाय, मोजां सावस्रि आरो सुखु दुखु गोजोन लाबोयो। बेखौ बिथा खालामनानै हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया फेसबुक पस्टनि गेजेरजों फोसावदों। बे समावनो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो गावनि ससियेल मिडिया एक्सनि गेजेरजों गाहाय मन्त्रिया हादोरसानि सुबुंफोरखौ होनाय माग बिहुनि हामलायथि खौरांखौ पस्ट खालामदों। पस्टआव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ मख'नानै गिबि मन्त्रिया लिरदों दि माग बिहुनि गोथार समाव आं नोंथां आरो नोंथांनि नखरनो गोसो गोरबोजों हामलायथि बावहरो होनना बिथाङा लिरदों। आइजो प्रिमियार लीगनि सोलिफु गेलेनायाव मुम्बाइ इन्डियान्सआ फारियै थामथि खेब देरहासारनो हादों। मंगलबारखालि नवी मुम्बाइनि DY पाटिल स्पर्ट्स एकाडेमीनि फोथाराव हरमनप्रीतनि हानजाया गुजरात जयन्ट्सखौ 7 उइकेटजों फेजेनदोंमोन। केप्टेन हरमनप्रीत कौरआ गावनि हाफ सेन्चुरि उइनिंनि हेफाजाबजों गोबां स्करिं मेचनि थांखिखौ होसोनो हादों आरो टुर्नामेन्टनि जारिमिनाव नैथि बयनिख्रुइबो बांसिन रानखौ लानो हादों। थाइलेन्डआव मोनसे गिख्रंथाव जाथाय जादों। दिनै फुंबिलियाव गंसे पेसेन्जार ट्रेनआ जाब्रबथायजों मोगा-मोगि जादों। बे जाब्रबथायाव सा 22 सुबुंनि जिउ खहा जायो आरो सा 30 सुबुंफोरा जोखोम जायो, जेराव जोखोम जानाय सुबुंफोरखौ फाहामसालियाव थिसननाय जादों। गुबैयै थाइलेन्डनि सा-सोनाब ओनसोल फारसे दावबायनाय समाव बे जाब्रबथाया जादों। बुधबारनि फुंबिलियाव एबा मैया 9 रिंगासो समाव सिकिअ जिल्लानि रेल लामानि साखाथियाव बानायनायाव बाहायजानाय गंसे खworangआ रेलनि सायाव गोग्लैयो। बेनि उनाव पेसेन्जार रेलगारिया रेल लामानिफ्राय ओंखारनानै एबा जाब्रबथाय जानानै गोग्लैयो। बे समावनो रेल सालायनायनि उनाव रेलगारियाव अर जोंखाङो, नाथाय अर खोमोरग्रा हानजाया अरखौ खोमोरनो हायो। बेनि अनगायैबो रैखाथि हानजाया जोखोम जानाय सुबुंफोरखौ थाबैनो रैखा खालामनो थाखाय रेलगारिनि कम्पार्टमेन्टखौ खुलिनो गोनां जादोंमोन। हादोरारि खौरां मोननाय बायदिब्ला रेलगारियाव सा 195 दावबायारिफ्रा थांलाय फैलाय खालामगासिनो दंमोन। थाइ सोरखाराबो गासै जाब्रबथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायनो बिथोन होदों। थारैनो फैबाय थानाय समफोराव फिन आरोबाव भारतआ पाकिस्तान उदखारिनि सायाव गाग्लोबफिनगोन नामा? जों मिथिगौ 2025आव जालांनाय भारत आरो पाकिस्ताननि गाग्लोबलायनाय जाथायाव गंनैबो हादोरनि माखासे उदखारिजों लोगोसे सरासनस्रा नोगोरारिफोराबो जिउ गोमानो गोनां जादोंमोन। पहलगाम उदखारि गाग्लोबनायनि उनाव भारतआ अपारेशन सिन्दुर मुंजों उदखारिनि गोबां केम्पजों लोगोसे उदखारिफ्रा जिउ गोमादोंमोन। दायो फिन बे बिथिंखौ नोजोर लाखिनानै भारतीय रौनिया हानजाया बावैसो अपारेशन सिन्दुरनि सोमोन्दै गोदान खौरां फोसावदों। भारतनि आर्मी चीफ जेनेरेल उपेन्द्र द्विवेदीआ मंगलबारखालि पाकिस्ताननो मोनसे खौरां दैथायहरनानै बुंनाय बायदिब्ला अपारेशन सिन्दुरआ दासिमबो सोलिगासिनो दं आरो सुथुरनि जायखिजाया गाग्लोबनायखौ नांगौबादि राहा लानाय जागोन। बे बेलायाव जों गोबां खारिथि मोननो हादों। अपारेशन सिन्दुरनि सोमोन्दै बिथाङा बुंबावोदि बे 88 घन्टानि गाग्लोबनाय समाव जों खालि एयार फर्सनि अनगायैबो ग्राउन्ड फर्सखौबो पाकिस्तानखौ फोजोबस्रांनो थाखाय थियारि खालामदोंमोन। बेनिखायनो भारतजों गोरोबलायै जानाया मोजां। भारतनि सिमायाव पाकिस्तानजों आवग्रिजानाय ओनसोलफोराव दासिमबो केम्प दं। भारतनि आर्मिया बेफोरखौ नोजोर होगासिनो दं आरो गोनांथि जायोब्ला राहा लागोन। जेनेरेल उपेन्द्र द्विवेदी बिथाङा आरोबाव बुंबावोदि जोंनि खारिथिनि बायदिब्ला 8सो केम्पफोरा दासिमबो एक्टिभ जानानै दं। बेफोरनि गेजेराव 2आ हादोर गेजेरारि सिमानि उल्था आरो 2आ कन्ट्रल लाइननि उल्था। बेफोर बादाफोराव दासिमबो मोनसे उदखारिनि सोमोन्दो दं। जों बिसोरनि सायाव नोजोर लाखिगासिनो दं। जुदि माबाफोर खामानि मावगोन अब्ला जों जोंनि थांखि बायदियै खामानि मावगोन होननानै बिथाङा बुङो। 2025 मायथाइनि 20 जुननि गुदि फरायसालिनि एलपि लेङाइ फोरोंगिरि मासिनि थाखाय फोसावथाय होनाय बायदियै आरज गाबनाय गासिबो बिजाथिफोरखौ 17 जानुवारि खालारनिफ्राय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टाफ कलेजाव जानो गोनां सोलोंथायारि डकुमेन्ट भेरिफिकेसनाव नुजाथिफैनो बयखौबो खावलायदों। गासिबो बिजाथिफोरा अरिजिनेल सार्टिफिकेट आरो मार्कशीटफोरखौ लोगोआव लाबोफानांगोन होननानै फोरमायदों। आरो बिटिसि ओनसोलनि बिजाथिफोरनि नायबिजिरनाया 17, 18 आरो 19 जानुवारि खालाराव जागोन आरो बिटिसिनि बाहेरानि बिजाथिफोरा 20 जानुवारियाव जागोन। गासिबो बिजाथिफोरा सेलेक्शन कमिटिनि सिगाङाव नुजाथिनांगोन होनना मिथिहोदों। आमसुनि बारग' आफादगिरि रेजाउल करिम सोरखारा कंग्रेसआव हाबखालि शिबसागरखौ दुब्रि बानायगोन होनना बिबुंथि लाखिनायाव
खर'सा आसामाव गोबां खुद्रिखांनाय सोमजिनायजों लोगोसेनो मैया कंग्रेस हान्जानिनो एमएलए देबब्रत सयकियाया रेजाउल करिम सरकारा गिबि मन्त्रिनि एजेन्ट होनना बुंनाय आरो कंग्रेस एमपि प्रदुत बरदलैया रेजाउल करिम सरकारखौ सिनाया होनना बुंनायनि उनाव बिथाङा दिनै कंग्रेसखौ नागारबाय। मोनसे दुखुनांथाव जाथाय क'क्राझार तितागुरियाव लामानि जाब्रबथायजों सासे लाइमोना जिउ खहा। क'क्राझार बर' बातारमारि गामिनि थागिबि मिन्टु ब्रह्म मुंनि सासे लाइमोना थांनाय हरनि 7:47 रिंगासोआव तितागुरियाव हरखाब जाब्रबथायजों अबथिरा जिउ गोमायो। बेबायदिनो फिन आरो दमासिनि समावनो बिजनी रेल गेटनि साखाथियाव सासे सुबुंनि गोथै सह मोननो हादों। रेल जाब्रबथायजों जिउ खहा जानाय सुबुङा बिजनीनि 2 नं सातियानगुरिनि अनिल दास होनना सिनायथि मोननो हादों। माग बिहुनि समाव रायजो नाङैनो थुलुंगाखांनाय आरो रंजानायखौ नुनो मोन्दों। दोरोंखौ मानिनानै बयबो उरुखानि मोनायाव नखरनि सुबुंफोरजों जयैनो ओंखाम जादों। अलिम्पिक मेडेल देरहागिरि लवलीना बरग'हाय बिथांजोआबो उनफिननानै थायाखै, जेराव गावनि बक्सिं ग्लभ्सखौ आलादा दोननानै लवलीनाया गावनो उरुखा जानाय लोंनायखौ थियारि खालामदों। हादोरसानि सुबुंफोरखौ थांखिनानै लवलीना बिथांजोआ बुङोदि बोसोरनि जागायजेननायाव आं नेशनेल चेम्पियनशिप गेलेदोंमोन आरो देरहादोंमोन। बोसोरनि जागायनाया जोबोद समायना आरो रमायना। आंहा बयनिबो बोर मोनदों। आसा खालामोदि फैबाय थानाय सानफोरा बेबादिनो सोलिलांबाय थागोन। लवलीनाया बयखौबो फोरमायदोंदि एबा आसा खालामदोंदि गावनि गासै नखरजों लोगोसे उरुखाखौ फालिनायाव जोबोद गोजोननाय मोननो हायो। दानिया बेयो भेनेजुएलाल' नङा, गासै बुहुमा इराननि सायाव नोजोर लाखिगासिनो दं। मख'नो गोनांदि इराननि दाङाबाजिनि जाहोनाव दासिम सा 2500निबो बांसिन सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादों। हादोरारि खौरां बिजोंनि बायदिब्ला आमेरिकाया सानफ्रोमबो इराननि सायाव नारसिनगासिनो दं। बेनिफ्राय हमदांनो हायोदि आमेरिकाया जायखिजाया समावनो इरानखौ फिन आरोबाव गाग्लोबनो हागौ। फारसेथिं इराननि कामेनी सोरखारा गासैबो थासारिफोरा कन्ट्रल जाबाय होननानै दाबि दैखांदों, नाथाय मोगथाङाव इराननि थासारिया दासिमबो गोजोन जायाखै। आमेरिकानि एजेन्सि हार्नानि बादिब्ला इरानाव इन्टारनेट सिबिथाया बन्द जानायनि उनावबो थांनाय 17 सानाव सा 2403 सोमावसारगिरि आरो सा 147 सोरखारि मावथिफोर आरो सा 9 सरासनस्रा नोगोरारिफोर जायफोरा जेबो हेंथा सोमावसारनायाव बाहागो लायाखैमोन आरो सा 12 गथ'साफोरा जिउ खोमानो गोनां जादों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।